बिटिआर जालांनाय 27 जानुवारि बिटिआर गोजोन रोजा सानाव मोनसे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदोंमोन। बेखौ जोङो बुंबाय थादों खारन 1,510 कौटि रां जों मोनफ्रोमबो आन्दोलनाव मोनफ्रोमबो धरनायाव बर'फ्रा जेरावखि थाया मानो बयबो समान समानै जों बाहागो लाबोदों। जोङो सिगनेटरि आफाद हिसाबै जोङो बुंबोबाय थादों। आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो जोङो बेखौ गोबां खेब रायलायबाय आरो बिथांमोनहा जोंनो रादायबो होदों जे जिहेतु एकर्डआ जयैनो खालामबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिएफबिनि गासैबो फेक्सन। एनडिएफबियावबो बिटिसिनि बायजोनि गोबां सोद्रोमाफ्रा मुंख्लं जादों आरो समानै मावफादों। दुलाराय बर' फरायसा आफादावबो बिटिसिनि बायजोनि गोबां जिल्ला आफादफ्रा मावफादों आरो खौसेथि बर' सुबुं आफादा जों जिहेतु मोनसे सिगनेटरि आफाद बे हिसाबै जोंहा मोनथाय दङ, जोंहा राइट्स दं होननानै जों सानो आरो जों खोब आशाबादि जे बे 1,510 कौटि रां बेनिफ्राय जोङो एसे जोंनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिसिनि बायजोनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो मोनगोन।